लोगोफोर खुलुमबाय नमस्ते वेलकाम एन्ड वेलकाम बेक टु माय चेनेल स' लोगोफोर आं दिनैहाय थांनो नागिरदों धिरबिलावहाय ओमफ्रायहाय आङो दा आंनि लोगोनि न'आव दंफैयो आरो ओमफ्राय नै लोगोआबो रेडि जाखाबाय नै हेलमेट लानानै फुरा रेडि आरो ना माय थांनो नागिरदों नोङो ओमफ्रायहाय आं दा बे लोगोनि न'आवनो दंफैखायो आरो दहायसो फैदों आङो ओमफ्रायहाय आं धिरबिलाव थांनाया एसे गोबाव जाबायमोन आरो एसे गोबाव माने बांद्राय गोबावद्रायबो नङा नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ नायदोंबा मिथिखागोन आरो ना आङो जानुवारियावहाय थांदोंमोन जोंनि गामिनि सिख्लाफोर ज' पिकनिक जानो थांदोंमोन आरो ना निउ इयारनि दा बिनिफ्राय दिनैसो थांफिननो नागिरदों आरो ना दा आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो नोंथांमोनहाबो जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आंजों फैफाबाय थाबानो जाबाय थ' लेट्स स्टार्ट द भिडिअ गाज्रि नैबे ससेयानो ओरैनो बानायो ओरैनो गाज्रि जायो आयौ ज' लोगोफोर नै मोनहैथारनोसै आयौ सालालै लामाया सयथिबो बेजों फैनानै थांला मिथिबाय बयबो मोनसेजों थांसै औ बेजों बे लामाजों फैफिनबावगोन आं नायगोन माबायदि आयौ अब्रड जाबाय आरो लामाया हा स' लोगोफोर सौफैबाय नै हनै आरो लाबावसो आरोना आयौ माने 30 थाखा दालासै दालासै जायगानिखौलाय मानो लाबावनो दालासै दे लायासै आदैमोनहा माखौ मा होनोमोनलाय फैसाखौ लायासै आरोना ओरै नङाबाथ' ओरैनो लायोमोन बेसेबां लायोमोनथाय बेखौ मिन्थिया 100 लायो बेखौ 100 लायोमोननो दा नैबे लोगोआथ' लकेलनि जाखाबाय नालाय ओंखायनो लायासै दा आदैमोननिसिम थेंक इउ ना अबेथिं थांनो हा आयौ जों मानसि हा ओरैजाय बै माबायाव थांगोन बैयाव हा दङ मानसिफ्रालाय दङ बिदिनो 30 ना फैमारो दे मानसिफ्राबो हा नाथुर बबेथिं बै माइ मानायथिं सौफैबाय दे ओंखारदो दे जारौ बै लोगोफोर सौफैबाय आरोना जोङो ओमफ्रायहाय दा एसे फट' आरो रिल्सफोर बानायसै आरोना दा नै
लोगोजों जों बानायगोन रिल्सखौ माने जों दहाय न'आव एसे प्रेक्टिस खालामखादोंमोन आरोना दा जायोना जाया मिथिलाना दा बे लोगोजों आंनि फार्स्ट माने मा होनो बेखौ रिल्स बानायनो नागिरदों आरोना ओरैनोथ' भिडिअ'आव सिगाङाव दंथ' सिगाङाव गैयाबा माथो दङना औ भिडिअ'आवथ' सिगाङाव नुखांखाबाय बे लोगोखौ ओमफ्रायहाय दा थाथ'दो लोगोफोर ओमफ्राय दा धिरबिला माबायदि जानानै दङ आरो बेखौबो नायदो आं देखायगासिनो दं ओमफ्राय नै बैयाव थांनो नागिरदों जोङो बैयाव एसे फट' खेबजाहैनो बिदिनोसै बांद्राय माने नैबे हाग्राफ्रा रज'वाखैना ओंखायनो माने बारा मोजां नुवाखैना ओरैनो रानसावसाव नुगासिनो ना रानसाव नुदों माने अखाबो हायाखैना बे बोसोराव दाबो एप्रिल जोबलायलायबाय नै मे जालायलायबाय होमबाबो अखायानो गैया दा ओंखायनो एकदम गोरान नुदों आरोना जायगाखौ नै नङाबाथ' बे फुरा ग्रिन जाजोबो बाव दै थाजोबगोनदां ना लोमजोबो बे लोमजोबो फिल्डसिम थाङो औ नागिरदों जों एबार नैबाव गाखोनोसै फै दा रिल्सबो बानायखांबाय लोगोफोर बावनो बानायदोंमोन आरोना जोङो ओमफ्राय दा आं आपल'ड खालामबा नोंथांमोनहा नुखागोन आं रिल्सखौ होबा दा नै एसे मोनाहांबायबो ओमफ्राय नै सानाबो हनै हाजोआ खोबलांबाय दा नै एसे साफा सानै मानसिफोर दं आरोना दा बेलासि जाबायना बेलासिनि बार जानो फैयो आरोना ओमफ्राय नैबाव नै औवानि दालां फिसा बानायदों ओमफ्राय नैबाव निसान थुना होदों साइडआव ना बारजों बिराद मोजां बिरदों दा बेनो जाबाय धिरबिल आरोना माने दा बे गोथां नङा नालाय बारा मोजां नुवाखै जेब्ला अखा हागोन ना दैज्लां बोथोराव फुरा बे गोथां जाजोबो आरोना बिलाइ गोदान रज'नायजों मानायजों जि मोजां नुयो ओमफ्रायहाय ओरैजाय हनै थुरिनि न' फिसा दङ नै बाव ज' जिरायनो हायो आरोना जेरावबो दंजोबो नै बैयावबो दं बिदि न' फिसाया आरामसे जमा जिरायनो हायो आरोना सोलोंफोर जोङो नाव गाखोनो फैदोंमोन आरोना ओमफ्रायहाय दा नै लोगोआ जिरायनानैसो दङ माने नै नाव सालायग्रा ड्राइभारानो गैया ओमफ्रायहाय मोनसेया हनै बेसेबांबा गोजानावसो दंहैयो बे फैबासो जोङो बेखौ लेंलांनोसै दा थांगोन ना थाङा बेसो जाबाय आरोना खोथाया लेंलायनायसै थांना थाङा जायखिया थाङोबा थांनोसै आरो थाङाबालाय बहा मा खालामनो हानोना दा जों बेखौनो नेगासिनो आरोना नै फाइनालि गाखोनो मोनसिगोन आरोना जोङो नै आयौ जय आइ बिमा गंगा माथो स' लोगोफोरजों गाखोबाय आरोना माबायदि मोनदों गोसोआरि दुब मोनदों माबे फार्स्ट टाइम नामा फार्स्ट टाइम गाखोदोंनो बियो ओमफ्रायहाय दा आंथ' सिगाङाव गाखोखांखाबाय ओमफ्रायहाय दा बै दैसिम लांगोन आरोना दा र' खय खथे आं गियो गसंनो माने जों सानैल' ना माने मानसि बुरजाबासो आराम माने थायोना मानसि खमबा मावो आरोना सालायबाय नै
मानबायसो फैगासिनो बिराद गियो बियो फै लासै फै हा जेबो नङा दे गसंनाङा हा बै बाथामाव जिरायदो मायदि मोनदों जों मोजांबो मोनदों गिनायबो मोनदों मानबाय दै दासो सफैदों बियो लोगोआ आंहा आरो मोजांसो मोनदों बिराद नै दा दै गेजेराव सफैबाय आरो दै गेजेराव सफैबाय बिराद मोजां बार नांखायो आरोना ओमफ्राय नै फैबाय गाखोनो मोनबाय मोजांबो मोनबाय दा गोसोआ नङाबा माने लेङाबा जेनेबा फैयाबा गोसोआ जेनेबा बे फैयाबा गोसोआ मारैबा मोनगौमोन आरोना माने फैलाबोदोंमोन ओमफ्रायहाय जों सानैनाव 150 थाखा बिदोंमोन आरोना सासेयाव ओरैनो 50 थाखाल' लाखायो होमबाबो जों सानैल'खाय 150 थाखा लादोंमोन ना 150 थाखा बिदों सफैफिनबाय लोगोफोर नै ओंखारनोसै सफैबाय जों नै ओरैजाय बायलाला जाबायलाय बायनो नागिरबाय बुस्थुआ ओंखारबाय आरोना जोङो बिराद मोजां मोनबाय दे गोसोआ सुकुन मिल गैया ना बे लोगोआ फार्स्ट टाइम दा ओंखायनो गोसोखौ मारैबा मोनदोंनो माने गिनाय मोनदों दहायथ' नुखादोंना मानबायसो फैदों बियो एकदम जिजौआव फैनोनो हायाखै ओमफ्राय बै बुस्थुआबो मा होनोमोनलाय बेयाव औ औवादि ओरै दोथाबना होदोंना बेबो माने होलो मावबाय बायहां जाबाय आरोना अबेबा ओमफ्राय खिन्थु गोसोखौ बिराद मोजां मोनबाय आरोना गाखोनो मोननानै ओमफ्राय दा मोनाबायबो दा थांदिनि लोगोफोर ओमफ्राय दा दिनैनि भिडिअखौ आं बावनो दोनथ'सै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानसोबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दा नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनसिगोन बाय